नोंथांनिसिम मोनसे मोजां रादाब होनो सानबाय नोंथांमोना मोजाङै खोनासं प्रेक्टिकेल बसुमतारी मिस मनिषा मुसाहारि ध्रुबजित बसुमतारी आरो सासे मुं मोनथ'वाखै बिथांमोना सफैबाय अलरेडि सफैनानै दङ गेस्ट हाउसआव दा दानि समाव बिथांमोना नैबे बेवहाय गावसोरनि जि मावनो गोनां हाबाफारि बेखौ मावफैसिगोन बेनिखायनो नोंथांमोननिसिम जों फोरमायहरबाय जों हांख्रायनाय बायदि प्रेक्टिकेल बसुमतारी मिस मनिषा मुसाहारि ध्रुबजित बसुमतारी आरो सासे गासै साब्रै फावखुंग्रि बिथांमोना सफैनानै दंखायो दान्दिसे समनि उनाव बिथांमोना सफैसिगोन जोंनि गेजेराव फाव दिन्थिनानै मिनिहोनाय मोसानाय मेथाइ खननाय बिथांमोना बे साब्रैनि गेजेरावनो मावना दिन्थिफुंनानै गालांगोन बेनिखायनो गासै रायजोआ नोंथांमोनखौ 4 बाजिनाय लोगो लोगो बिथांमोननि जि दिन्थिफुंनाय बे दिन्थिफुंनाय नोंथाङा नुनो मोनगोन बे नोंथांमोनखौ सिरियै बाङै नायनो थाखाय जों रायजोआफोरनो खावलायनाय गोजोन्थों दासो 3टा जादों हेलो এবার আমি মঞ্চ নৃত্য পরিবেশন কৰিবলৈ ওলাইছো আমনাইগুৰি গামোচা বিহুৱা দল এখেতসকলক আমাৰ মঞ্চত আহি নৃত্য পৰিবেশন কৰিবলৈ আমি অনুৰোধ জনাইছো दायो जोङो जौस्राङाव मोसाहोनो लादों दिन्थिफुंनो सानदों आमलायगुरिनिफ्राय गामसा बिहुवा दोलोनिफ्राय बिथांमोना बिहु